जोंनि आसारि दौरि आरो आरज गाबग्रा गासै हानजाफोर जाय जोंहा बायरामनिफ्राय फैदों बिथांमोनखौ आरोखि जों जोबथारनाय खेबसे सिनायथि लानाय आरो मान बावनाय खालामनो नागिरदों ओंखायनो जेसेबां आरज गाब उदालगुरि दिगथिंनिफ्राय बियो जाहाथे थाल्ला आलदायै जिरायो ओरै गासिबो सिद्दायै अननानै फायसयनो थाखाय खावलायदों बयखौबो आलदायै दौरि दौसि आसारि आरो आरज गाबग्राफोरनो माने थायो उदालगुरि दिगथिंनिफ्राय बियो जाहाथे थाल्ला आलदायै जिरायो ओरै गासिबो सिद्दायै उनथिं आरो दौरि हान्जानि नङा बिथांमोनखौ आं एसे अननानै फायसयनो थाखाय खावलायदों बयखौबो आलदायै जायगाखौ हगारनानै होयो आरो जायफ्रा जोंनि आसारि दौरि आरो आरज गाबग्रा गासै हानजाफोर जाय जोंहा बायरामनिफ्राय फैदों बिथांमोनखौ आरोखि जों जोबथारनाय खेबसे सिनायथि लानाय आरो मान बावनाय खालामनो नागिरदों ओंखायनो जेसेबां आरज गाब उदालगुरि दिगथिंनिफ्राय बियो जाहाथे थाल्ला आलदायै जिरायो ओरै गासिबो सिद्दायै अननानै फायसयनो थाखाय खावलायदों बयखौबो आलदायै दौरि दौसि आसारि आरो आरज गाबग्राफोरनो माने थायो उदालगुरि दिगथिंनिफ्राय बियो जाहाथे थाल्ला आलदायै जिरायो ओरै गासिबो सिद्दायै उनथिं आरो दौरि हान्जानि नङा बिथांमोनखौ आं एसे अननानै फायसयनो थाखाय खावलायदों बयखौबो आलदायै जायगाखौ हगारनानै होयो आरो जायफ्रा